लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिं थियो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनै 21 एप्रिल 2026 एबा 7 बैसाग दान 1432 मायथाइनि मंगलबार बाराय। गिबि राशियाव दं मेष राशि। राशि बायदियै अखाफोर आरो गुरु बृहस्पतिया नोंथांमोनजों नांफादेरनाय जादों, जायनि थाखाय साहस बांनायखौ नुनो मोनगोन। अब्लाबो बिदा फंबाय बिब' बिनानावनि गेजेराव गालाय गुजाय सोमजिखांनो हागौ। गावबा गावनि केरियारखौ लानानै जिद्दि जानाय नुजाथिगोन, जायनि थाखाय खामानि थिलियाव नारसिनथाया बांगोन। लाभ लाइफआव गोजाम खोथाफ्रा बेरखांनो हागौ। बे बिथिङाव नोरोम आखु दिन्थिनायनि गोनांथि। सावस्रि फारसे थाल लानायनि गोनांथि। मावनो लानाय गिदिर बिबानफोरखौ सिरिबाङै मावफुंलांनाया मोजां। गुबुननि बोसोनजों हाखु-दाखुयै थिरांथा लानाया मोजां नङा। बांद्राय खरसाया इयुनाव गोहोम खोख्लैनो हागौ। सावस्रिनि बिथिङाव नोजोर लाखिनाया मोजां। लोगोआरिफोरजों गोरोबलायना थानाया जोबोर मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोथां। वृषभ राशि। धोन बांहोनायनि गोबां राहा लामा गेवगोन। खायसे खोथा बाथ्राफोरा गावजों गावनि सायाव एना-एनि लाबोनो हागौ। गोसोनि खोथा बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानाया मोजां नङा। जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां। केरियार दानायाव लामा गेवगोन। गोदान प्रजेक्ट मोनफुंनो हागोन। बिमा-बिफाफोरनि थाखाय गथ'-गथायनि सुख फैगोन। गोलाव समनिफ्राय जौगासारनाय मोननो हानायनि मोजां सम। जायखिजाया खामानि फारसे गोब्राब नाजाथाबनाया गोनांथि। थि लामाजों आगान होयोब्ला जौगासारगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। सावस्रिया खामानि बांनायनि थाखाय अलसिया मोनखांनो हागौ। गुबुनफोरखौ मेगन मेसेबना फोथायनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। दिनै साना गाब गोनां जानानै बारलांगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। जायखि जाया थिरांथा लानायाव गोहो बोलोआ राफोद जागोन। गोबाव समनिफ्राय आयेनजों सोमोन्दो थानाय आद्रा खामानिफ्रा आबुं जागोन। खायसे इसिङारि जाथायफोरा गोसोआव गिनाय लाबोनो हागौ। समाजाव गावखौ सिनायथि होनो हागोन। मीन राशियाव नांनाय सनिया नोंथांनि खामानिखौ गोबाव खालामनो हागौ। मोजां मोनलायनायाव सोरबा थामथि सुबुंनि नोजोर नांनो हागौ। सावस्रि फारसे सांग्रांथि थानाया मोजां। नखर संसारा रंजा खुसियै बारलांगोन। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय बांगोन। साख्रिनि मोजां खौरां मोननो हागोन। दिननि खावसे साना मेहेरगोनां जानानै फैगोन। बेफार फालांगियाव जौगागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो अनजिमाया जादों 5। कर्कट राशि। खायसे जाथायफोराव गुबुनफोरजों फासायजानो हागौ। केरियार फारसे खस्थ'नि गोदै फिथाइ मोननो हायैनि थाखाय गोसोखौ असान्थि मोनखांनो हागौ। लाभ पार्टनारजों गोसोआव फोथायनाय गैयै सोमजिखांनो हागौ। गुबुननि फालांगियारि फारसे एना-एनि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। फरायसाफोरा गोदान सिमां सुजुनो हागोन। लोगोफोरजों धोन लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां जानाया मोजां। गोसो सिङाव मानिबा थाखाय उलुं-गुजुं साननायफोरा नुजाथिगोन। फालांगियारि फारसे फैसा सोसननाय बेलायाव मुलाम्फा मोनगोन। गोसोखौ गोजोन मोनहोनो थाखाय इसोर शिबखौ फुजा होनाया मोजां। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7। सिंह राशि। दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय गोदान लामा गेवगोन, नाथाय केतु ग्रहनि दृष्टि गोग्लैनायनि थाखाय आखुआ गोरा महर लानो हागौ। रिलेशनशिप फारसे लोगोआरिनि गोखा खोथाया नोंथांखौ असान्थि मोनखांनो हागौ। उदैजों सोमोन्दो थानाय गोजाम बेरामफोरा जाखांफिननायनि थाखाय खस्थ' मोनखांनो हागौ। केरियार फारसे लिडारशिप मोननो हागोन। गोदान बिबानफोरा गथायजागोन। फालांगियारि फारसे गोजान दावबायनाय मुलाम्फा गोनां जानानै फैगोन। नखराव सान्थि फैखांगोन।
गोबां खामानिनि थाखाय मेंग्लिखांनाय मोनखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों सना गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 1। कन्या राशि जायखिजाया खामानि फारसे गिदिर थावनि आवग्रिनो हागोन। शनि आरो मंगलनि मीन राशियाव नांनायनि थाखाय लोगोफोरजों एना एनि दावराव दावसि लाबोना होफैनो हागौ। फालांगियारि बिथिङाव गिदिर डिल आखाइनिफ्राय एंगारजानो गिनाया गोसोखौ लोरबां खालामगोन, जायनि थाखाय थासारियाव नुकसान नुजाथिनो हागौ। आथिं आखाइनि जोखोमा जेंना सोमजिखांहोनो हागौ। केरियार फारसे गोदान प्रजेक्ट जागायनायनि मोजां सम। लोगोआरिफोरनि हेफाजाबजों जौगानाय नुजाथिगोन। लाभ लाइनआव आरो नखर संसाराव रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। हेल्थनि बिथिङाव मुखुब जानानै बारलांगोन, बेखायनो सावस्रिखौ बांद्राय स्ट्रेस लाखिनाया गाहाम नङा। हाखु दाखुयै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो अनजिमाया जादों 6। तुला राशि दिनै बरादा हेफाजाब होगोन। धोरोमारि खामानियाव गोसो होनो हानाय नङा। केरियार फारसे गाज्रि गोहोम गोग्लैगोन, जायनि थाखाय गोरोन्थि लामाजों थांनो गोनां जानो हागौ। सावस्रि फारसे गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। ना बेदर फेग्रा मुवाया नोंथांमोनखौ सानसेथारला गोहोम खोख्लैनो हागौ। बायदिसिना जोखोमारि खामानिनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोना मिथुन राशिनि सुबुंफोरजों हेफाजाबनि सोमोन्दै सावरायलायनाया मोजां। गोसोआव फोथायथि बांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निलास्रो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। वृश्चिक राशि बायदियै नोंथांमोना दिनै गिदिर फान्दाय जानो गोनां जानो हागौ। हरखाबै जालांखांनाय खामानिया नुकसान फैनो हागौ। धोन हानि जानो हागौ। पार्टनारजों फोथायनाय गैयै नंखाय जाहोन सोमजिखांनो हागौ। सावस्रि फारसे दिनैनि साना सांग्रांथिखौ फोरमायथिनाय जादों। खस्थ' खालामोब्ला मोजां फिथाइ थायगोन। फिसा फिसौ दावबायनायाव हरखाबै धोन खरसा जानायखौ भुगिनांनो हागौ। सावस्रिखौ गोग्गो मोनखांगोन, अब्लाबो मानिबा नारसिनथाया सावस्रिखौ मेंग्लिखांनाय मोनखांहोनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि चन्द्रमा आरो देबगुरु बृहस्पतिया 7थि खोन्दोआव नांनायनि थाखाय मोजां मोनलायनाय बिथिङाव गाब गोनां जागोन, नाथाय जुलि जानायफोरनि थाखाय बारहुंखा सोमजिखांनो हागौ। सूर्य ग्रहनि फंक्शन भावआ गथ' गथायखौ लाना गाज्रि खौरां होनो हागौ। सोलिबाय थानाय थासारिखौ नागारनाया गोहोम खोख्लैनो हागौ। सावस्रि फारसे सानाय सुनाय बेरामफोरा नुकसान खालामनो हागौ। बेफार फालांगियाव फैसा सोसननाया मुलाम्फा होगोन। केरियार फारसे मोजां मासि आवग्रिनो हागोन। खस्थ' खालामोब्ला मोजां फिथाइ थायहोनो हागोन। गोदान प्रजेक्टफोरा जागायजानो हागौ। गोबाव समनिफ्राय सोसनजानाय रांनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। जिउनि लोगोजों सोमोन्दोआ गोदै जागोन। गथ' गथायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। मकर राशि शत्रुआ बांनो हागौ। गुबुननिफ्राय लानाय दाहारा नारसिनथाय होनो हागौ। सहायारिफोरजों सोमोन्दोआ गाज्रि महर मोननो हागौ। मोजां मोनलायनायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइ थायहोनो हागोन, नाथाय खामानिया नारसिनथाय फैनो हागौ। थासारियाव गोजाम सोसननाया मुलाम्फा होगोन। नखर संसाराव सुखुयै बारलांगोन। थासारिया राफोद महर लागोन। सावस्रिया सोलायनाय फैगोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 10। कुम्भ राशि गथ' गथायनि इयुनखौ लानानै गोसोआव गिनाय मोनखांनो हागौ। राहु ग्रहआ नोंथांनि राशियाव नांनायनि थाखाय गावखौनो गाव डिप्रेसन मोनखांनो हागौ। जिउनि लोगोजों फिसा बाथ्रा खोथायाव जानाय हेंथा हेंसिया खैफोद लाबोनो हागौ। बिर हनुमाननि बोरजों बरादा गेवगोन।
गोजाम फैसा सोसननायनिफ्राय मुलाम्फा फैगोन। गुबुननो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मोजां मोनलायनायजों गोदै मिलौदो महर मोनखांगोन। नखराव गोजोन खुसि साग्लोबगोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 3। मीन राशि। बरादा हेफाजाब होगोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोननो हागोन। धोन बांहोनो हागोन। नखर संसाराव बुजिलायनाय फैगोन। मंगल ग्रहआ मीन राशियाव नांनायनि थाखाय नोंथाङा गावखौ गोग्गो मोनखांगोन। खामानि थिलियाव बाख्नायजानाय मोननो हागोन। गोनांथि खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। साननि खावसे समाव नखरजों सोमोन्दो थानाय जाथायाव सांग्रांथि थानाया मोजां। थासारिया सोलायनाय फैगोन। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गोमो गाबनि सि एबा मुवा बेसादखौ दान हरनो हायोब्ला जोबोर मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैसनदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो राशिजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम गोसो गोथारै नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।